ที่ปรามทาล่องเล่Second Asramari block, third Kolambur block, fourth Krishnapur block, fifth Tingangke, Telamur block. Jani line no, Jiri YTF ni president, block president ni khlaiwi. Nai tungai ta hokte buk songno lam sugu tini salmaringkha 25 2024 जों सेकांग साइमाखा जे साख्लायजाक तिनि YTF नि कायसा सालचानि कन्वेन्शन नंनाय SDM हापारनक गानानि होइते टाउन हल जरा थानाय गान गाना तंगो अरो YTF नि खरसा आदं गेसार तिनि ओरेलि नरक सामनो फुनोबै खायना थांगै दं तामबागै खायना थांग ब्लाइ ब्लाइ के हामबाय सिनि न्यूज चैनल तै मीडिया स्टॉकनो विशेष के सिनि ओ न्यूज स्टॉकनो नर कवर खायमान बागै स्पेशली जेतिनि संग खलाई तमाखाय YTF कॉन्फ्रेंस संग एवरी डिस्ट्रिक्ट ऑफ खलाइजागै दं लाई तिनि हंकाय प्राय काइबा डिस्ट्रिक्ट पाइमानि परे तिनि संग सफाय कर खवाई डिस्ट्रिक्ट ओ खवाई डिस्ट्रिक्ट टाउन हॉल नाय खवाई टाउन हॉल कॉन्फ्रेंस फिया कॉन्फ्रेंस चेंगनानि सिगां जों खवाई SDM ऑफिस नि थेके जों टाउन हॉल जरा रैली खायनाय मेन सिनि एजेंडा हंकाय ग्रेटर टिप्रालेन दाबिनो तुइनो सुंतिनि कॉन्फ्रेंस खलाइजागै दं अनेक समयतामो सिनि बिसिङो सिनि कत्रिपय जे लीडर्स दं तंनाय रक सिनि तिब्रासानि बिसिङो न बरक सालाय दं ग्रेटर टिप्रालेन दाबिनो याखारि रेखा तिब्रा मथार महाराज याखारि रेखा सुंतिनि अबनो एकता क्राक खेतेबो फुनुकनानि मुसुङो तै खलाइजागै दं ग्रेटर टिप्रालेन दाबि जों 2021 इसिमे जे तिब्रा मथा सानि हायमानि दाबो सानैनो दङ थिनाङाबो सानैनो दंनाय जे पर्यन्त ग्रेटर टिप्रालेन दाबि मानियासा पर्यन्त दाबो आबोनि बागै जों जागा जागा थायो एवरी डिस्ट्रिक्टआव जों YTF कॉन्फ्रेंस खालाय दं ग्रेटर टिप्रालेन दाबि ताबो सिनि दंख मानियासा जों कोइ दंनाय फिया जों साइमनो थाने मार्च जे 2024 जे ट्रिपार्टाइट एग्रीमेंट साइन खायमानि बिसिङो सिनारो लैंड राइट्स नि इकोनॉमिक राइट्स पॉलिटिकल राइट्स दं पॉलिटिकल राइट्स दं हुनपानो जे फ्रुसिनि फर्स्ट टॉक उंगो तीनटा स्टेक होल्डर्स बाय वन इज गवर्नमेंट ऑफ इंडिया गवर्नमेंट ऑफ त्रिपुरा तै तिप्रा मथा जे तीनटा स्टेक होल्डर्स नि बिसिङो मीटिंग पुरो तिप्रा मथानि तरफ थेके जे दुइजन सिनि कमिटिओ तंनाय कायसांगे सिनि महाराज प्रद्युत किशोर मानिक्य तै खरकसांगे सार बिके रांखल बे महाराज सिनि जे पुरो फर्स्ट टॉक उंगो आ टाइमो जे मेमोरेंडम सबमिट खायमानि मेमोरेंडम नि पॉइंट नंबर 12 बस क्लियर खाय आर्टिकल 2 and 3 एबा खाय सिनि 244A नोटिस सान काहिसि जे बरक तिनि साइ दङ सिनि ओ ग्रेटर टिप्रालेन दाबिनो संयाकार खामानि बरकनि मकलनो सिनताइसे फियोगि रेनानि मुसुङो तिप्रा मथा कुनु दिनो ग्रेटर टिप्रालेन या करिया ताबोबो सिनि मेमोरेंडम जे 12 नंबर पॉइंट सं ग्रेटर टिप्रालेन दाबिनो सानजा खायसि गोबां लिडारक थानसानि कक साया कमंगमा जों नुखा 70 बोसोर जरातै चिन बरक नेशनल पार्टी मांख्लायो थानसानि कक साया ओंखाय गोबांमा जों नुगै दङ चिन लिडारक सि साया खायो गोबांमा हायरो किन्तु पाब्लिक रक कुनु साया नुकियाता जों नुखा दाबरम दे बीजेपी खायनाय चिन तिब्रासन लिडारक सिनि YTF खायनाय ओंखाय CPM खायनाय रक आबो हाय लिडार नि बागै नोंचिनि तिब्रासा फसं तिब्रासा नाम सानामो जों लामा खारि दङ थानसानि कक साया दाबरक क्या पॉलिटिकल खाई चिन बरन और पर खाई दं नों ताम सानाय आं मेसेज बिसेज खाय अबन रनानि मुसुङो ताबो बुमुं तो नानो मुसुंलिया जस्ट कयेक दिन सिगांबो जे फ्रोनिनि ताकारजला कन्स्टिट्युएन्सि रगो जे त्रिपुरा स्टेट असेंबली नि लीडर ऑफ ऑपोजिशन सिनि सार जितेन्द्र चौधरी सं जे फ्रो CPM नि कायसा बरक प्रोग्राम रो खाय दङ एवरीबडी प्रोग्राम बरक तामसा तिप्रा मथानि जे ट्रिपार्टाइट एग्रीमेंट साइन खेमेनि आबो जस्ट कोलापाता बरक जे कक रमानि मतो तिनि इम्प्लिमेंट इंया बरक पगि थांगा नि कक साव आं बरक हाय लीडर्स रकनो ते जे अबो हाय कक्ति सानाय रकनो कायसानो सानानि मुसु तिप्रा मथा जे ट्रिपार्टाइट एग्रीमेंट खायमानि नरक आमसुना हामजागो हंकांके नरक सुनोसि लगिर फायनाव दुसामनि अरो जों ट्रिपार्टाइट एग्रीमेंट साइन खाके गवर्नमेंट ऑफ इंडिया बाय गवर्नमेंट ऑफ इंडिया बाय साइन खायप्रो बर कायसा टाइम बाउंड मेन सुनो रखा ओमसुक सिमिया थानाय लोकसभाओ जेप्रो
भारतनि निनि स्वराष्ट्र मंत्री एबा होम मिनिस्टर अमित शाह सिनि कुमार घाट रगो फाइपुर जेपुर कोक सावो बोबो तो खुलाम खुलाम के कोक साका ट्रिपार्टेट एग्रीमेंट नीति दिनि दिलेन तंहांका आबो बरं निसिदुस दिप्लामो थानिया दिप्लामो थाके साननायसे रनाय इनका बरो जुदि सेंट्रल गवर्नमेंट रियान तंहांकाय नोंसिंदे हायसे फानरे फादि बरं नों प्रेसार रेडी दिप्रासानि बे काहामंनाय ओ थसो बर तामनाय बर कोक सिमिति सावै तंगो दिप्लामो थाने 200 रुपि खायै सिंनो डाउन थिकाजेन नाय तंगो सेंट्रल गवर्नमेंट बर प्रेसार रिया नोंगासोना सिनि दाबिनो हामजोगो सिनि दाबि बाय मोथांजाकने साइमान तंखाय सेंट्रल गवर्नमेंट प्रेसार दि सेंट्रल गवर्नमेंट सिंदि ताने बर दिले खाय दं म थानोया म थाथिनि खायले तंगो सिंनि तंगो आंदोलन खाय तंगो हायसि ताय पब्लिक रनो बांको सानन मुसुनो कुनु बखा बायनानि करे किरनानि करे बोसगांनि 3 डिसेम्बर हायलो हाय सिनि महाराष्ट्रनि जे ट्रिपार्टेट एग्रीमेंट साइन खायमनि ताइसे सुंटक सलिनानि नाय दङ तिनि बर रगनो मकल खानानि नाय दङ किन्तु बर रग पब्लिक रग बासु बुकाया पब्लिक रग जत बुजिवो बुबाग्रानि लगी दङ हायसि सारे सिने मुंकेरि कदे आं गाय YTF नि सेंट्रल जनरल सेक्रेटरी ताइ आं TISF त्रिपुरा इंडिजिनियस स्टूडेंट फेडरेशन निबो आं स्टेट इंचार्ज बेलाय हामबाय सानो जों खलाइमाका साननि खुक्तिनो ताम काकाय नायदि चिनि त्रिपुरा सारो थानचा करेनि बागै जों दाबुनो फेलेंनि दङ जों नुखा तिनो थानचानि मारि खुलुंनानि थाङै दङ बे YTF नि बे सिग्रा बदल 75 বছর দাবো 75 বছর লাইখা 75 বছর চিন ত্রিপুরা সারো ন্যাশনাল পার্টি খেনেরো থানচানি কক ছায়া হে থানচাंकाय दुदे तुमरु जेफुरु पानो चिनि जे सानमान अधिकार न जों माननाय दाखरो बुखरो आं खरसा एस खरसा त्रिपुरा मीडिया नगै आं কক सारागु डेमोक्रेसी ऑफ इंडिया वो हानि न खंडो गनेसि अधिकार दङ बांना नांगिया दाखरो बुखरो न नायतंदि जयाकारि इके आं साफां चेंज त्रिपुरा सा केमेरा दङ जेम्स त्रिपुरा सा